खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रामेन बर' गसाइगाव रेल स्टेशननि खाथियाव सासे जोनोम जागोदान गथ'खौ बस्थायाव सोनानै गारनानै गालांनायखौ मोननाय जादों। थांनाय 23 नभेम्बर खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव रेल स्टेशननि साखाथियाव थानाय मोनसे हाग्रायाव सासे जोनोम जागोदान गथ'खौ बस्थायाव सोनानै गालांनाय मोननाय जानाया बयखौबो सोमोनांहोदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला साखाथिनि सानैसो सुबुंफोरा गांसे बस्थाखौ खाथेनानै हाग्रायाव गारनानै दोननाय नुयो। नुनाय समाव बस्थाया मावबाय थानायखौ नुनानै रेल बिफाननि एबा आरपीएफ बिफानखौ खौरां हरो आरो बस्थाखौ खेवनानै नुनो मोनो सासे जोनोम जागोदान गथ'। लोगो लोगोनो गसाइगाव महकुमानि आरएनबी सिभिल देहा फाहामसालियाव लानानै फैयो आरो फाहामथाय होयो। बे जाथायनि सोमोन्दै बिथां एमसी राम आरपीएफनि एएसआई आ बेबायदि बुंथियो। मुझे पीडब्ल्यूआई गोसाइगांव से एक टेलीफोनिक मैसेज मिला कि किलोमीटर नंबर 191 के 4-5 के बीच में एक लोकेशन हट पड़ता है। उसके बगल में एक बस्ता है, उसमें कोई जानवर है या क्या है, हिलडोल हो रहा है, थोड़ा रोने का आवाज़ भी मिलता है, कोई का आवाज़ मिल रहा है। फिर दौड़ के हम गया है, जाकर के स्थानीय लोग से उसको खुलवाया है। देखा है कि एक बच्ची है जो जिंदा है, अभी उसका नाट सार लगा हुआ है। फिर हम उसको लेकर के हॉस्पिटल आया, अभी हॉस्पिटल में अंडर ट्रीटमेंट है। अभी थोड़ा देर पहले खबर मिला, डॉक्टर उसको रेफर करके कोकराझार के लिए अभी उसको भेज रहे हैं हम लोग कोकराझार के लिए। थांनाय मोनायाव सानैसो सुबुंफोरा जाथायखौ नुनानै खौरां हरनायाव बेबायदि जाथायखौ मोनथिनानै गथ'साखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होयो। एसे जोखोम जानायखौ मोनदांनानै फाहामगिरिया गाहाम फाहामथायनि थाखाय क'क्राझार देहा फाहामसालियाव दैथाय हरनाय जासिगोन होननानै बुंथियो। दासिमाव गथ'आ एसेबां मोजाङाव गैया होननानै फोरमायथिदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला गथ'साया हिनजावसा, नाथाय दासिमबो मोनथिनो हानाय जायाखै बे गथ'आ सोरनि। अब्ला नायगिरि नोंथांमोना निश्चय मोनथिनो मोनबाय आथिखालावबो हिनजावसा गथ'फोरखौ माबायदिहाय आलाय सिलाय खालामनाय जानायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार गसाइगावनिफ्राय बिलिजित नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबखौ होनो लादों आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगैआ बे बुहुमाव गैलिया। थांनाय समबार बारायखालि बेलासिनि 5:34 रिंगायाव बिथाङा रुंसारि जायो जीएमसीएचआव। बिथां गगैआ 86 बोसोर बैसोनिमोन। आसामनि खनथाम गिबि मन्थ्रि जानो हादोंमोन बिथां गगैआ। आसामनि कंग्रेस हान्जानि दोलोनिफ्राय बिथाङा आसामखौ 15 बोसोर सालायदोंमोन। नाथाय बावैसो समबार बारायखालि थामहिनबा 23 नभेम्बर खालाराव जीएमसीएचआव बिथाङा 5:34 रिंगायाव रुंसारि जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादि बिथां गगैनि गोथै देहाखौ समबारनि हराव जीएमसीएचआवनो लाखिनाय जादों। बिथां गगैनि गोथै देहायाव रायजोआरि मान बावनायनि थाखाय जीएमसीएचनि सिगाङाव बिबारजों साजानाय गंसे गारिखौ दोननाय जादों बिथांनि गोथै देहाखौ लांनो थाखाय। बिबारजों साजानाय बे गारिजोंनो बिथां गगैनि गोथै देहाखौ मन्त्रि बिथांनि सोरखारि खथासिम लांनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मन्त्रि बिथांनि बे जोबथा समाव रायजो नाङैनो दुखुनि जोमैया साग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों। गगै बिथांखौ मोजां मोननाय अनुरागि बिथांमोना बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखाय जीएमसीएचआव रोजा रोजा सुबुंफोरा बिथांखौ जोबथा बिदाय होनो फैनायखौ नुनो मोननाय जादों। मंगलबार खालारखालिनि 9 रिंगायाव बिथांनि गोथै देहाखौ सोरखारि खथासिम लांनाय जायो। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबखौ होनो लादों थांनाय 18 नभेम्बर खालारनिफ्राय 21 नभेम्बर खालारसिम सानबानि हाबाफारिजों बोसोरारि जथुमाया जानानै थांबाय। आसुनि बे बोसोरारि जथुमाखौ डिब्रुगड़ जिल्लानि दुलियाजानाव खुंनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। दुलियाजाननि बे बोसोरारि जथुमायावनो आसुनि एडभाइजार डक्टर खमुज्जल भट्टाचार्य बिथाङा आसुनिफ्राय बिदाय लानो गोनांमोन। नाथाय आसुनि रोजा रोजा थान्दैफोरनि हांख्रायनाय खावलायनाय लेखा खमुज्जल भट्टाचार्य बिथाङा आसुनिफ्राय बिदाय लानायखौ दोनथ'नो गोनां जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। दुलियाजाननि बे बोसोरारि जथुमायावनो गोजाम आफादखौ सेफायनानै गोदान आफाद दानाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आसुनि गोदान नेहाथारि महरै सायख'जायो शंकरज्योति बर'आ बिथाङा। शंकरज्योति बर'आ बिथाङा डिब्रुगड़ जिल्ला आसुनि सासे बिबानगिरिमोन। ओरैहाय बे बोसोरारि जथुमानि गेजेरजोंनो रोजा रोजा थान्दै बिथांमोना डक्टर खमुज्जल भट्टाचार्य बिथांखौ आसुनिफ्राय बिदाय लानो नाङा होननानै बुंफिननाय जाथाया डक्टर खमुज्जल भट्टाचार्य बिथांखौ मेगन मोदै गहोदों। लोगोसे बिथाङा आसुनिफ्राय बिदाय लानायनि बे खोथाखौ दोनथ'नो गोनां जाथ'यो होननानैबो बिथाङा गाव फोरमायथिदों। आरो समाजो खोन्थासिगोन डक्टर खमुज्जल भट्टाचार्य बिथाङा आसुनिफ्राय बिदाय लामारगोन ना लामारा। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां।
बेनि उननि रादाब महरै जोंनाव दङ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय समकं गाव पन्चायतनि सिङाव थानाय ब्रह्मपुर गोजोनपुर सिलिमपुर बिलपार माजगाव तादुनि आरो गोबां गामिया खहा जानांदों न' बां बिफां लाइफां लामा कारेन्ट बायदि खहा जानांदों होननानै मिथिनो मोननाय जादों नाथाय बे खहाया जानो मोनदों बारहुंखा सारअन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव बे जाथाया जानो मोननो थांनाय 5 नभेम्बर खालारावनो धेमाजिनिफ्राय प्रदीप गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बेनि उननि रादाबखौ होनो लादों लवार आसाम माइनरिटि काउन्सिल गुसुङै LAMCआ खौरां बिबुंसारनि गेजेरजों फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव UPP राजखान्थि हान्जाखौ मदद होगोन होननानै उदाङै फोरमायथिदों ओरैहाय BTC इलेक्सनखौ फैगौ 7 डिसेम्बर खालारनिफ्राय खुंनाय जागोन गिबि फेज महरै बाक्सा आरो अदालगुरि बे मोननै जिल्लायाव खुंनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेखौ आसाम इलेक्सन कमिसना बेखौ बावैसो फोसावबाय दा समाजआ खोन्थासिगोन बे इलेक्सननि दावहायाव सोर देरहायो निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ जों फोजोबनाय जाबाय गोजोन्थों लामाया ब्लक गोजा एकदम माने कारेन्ट फसा बायलांबाय हो सुंखानाय गैया ना कारेन्ट फसा बायलांबाय नै कारेन्ट फसा बायलांबाय मा गामि इयो ओरैनाय Ramadan Bilpar लामा ब्लक बियो सिंखिया सानांसिगोन नैबे स्कुलमोन नामा बेयो लामानि दृश्यनाय बेबायदि बायदों आरो पेन्सन आबाद लानो थाखाय बेबायदि खस्थ' मस्थ'बाबो फैनांबाय उफाय गैया नैबे न' नामा ना स्कुला नैबे बायलांबाय ब्रह्मपुर गामिनि कारेन्ट पस्ट बायलांबाय ना थमस' बायखादों नामा बियो बायस'खादोसो ना नै मेन ट्रेन्सफर्मा ना इयो ट्रेन्सफर्मा गोलैबाय बिनि बारहुंखाया बहुद गोबां खहा खालामलांबाय माथो सोब दामरलां ट्रेन्सफर्मा गोलैलांबायलै বন্ধ আছে কাৰেণ্ট না গম পাইছো কাৰেণ্ট বন্ধ
बोस्रांदो थांबाय साइकेला बेन जालांबायमोन मुझे PWI गोसाईगांव से एक टेलीफोनिक मैसेज मिला कि किलोमीटर नंबर 191 के 4-5 के बीच में एक लोकेशन हट पड़ता है, उसके बगल में एक बस्ता है, उसमें कोई जानवर है या क्या है, हिलडोल हो रहा है, थोड़ा रोने का आवाज़ भी मिलता है, कुएं का आवाज़ मिल रहा है। फिर दौड़ के हम गया है, जाकर के स्थानीय लोग से उसको खुलवाया है, देखा है कि एक बच्ची है जो जिंदा है, अभी उसका नार सार लगा हुआ है। फिर हम उसको लेकर के हॉस्पिटल आया, अभी हॉस्पिटल में अंडर ट्रीटमेंट है। अभी थोड़ा देर पहले खबर मिला, डॉक्टर उसको रेफ़र कर गए कोकराझार के लिए, अभी उसको भेज रहे हैं हम लोग कोकराझार के लिए। मैं लपटा हुआ था, गर्दन उर्दन में भी रुमाल बंधा हुआ था, वो भीजा हुआ कपड़ा था, बाद में हम लोग खोल करके अपना कपड़ा, सफ़ेद कपड़ा देकर, न्यू बॉर्न आज का बच्चा, आज रात का बच्चा, तो जिसका नाल अभी कटा नहीं था, नाल लगा हुआ था शरीर में। अभी आज उसको रेफ़र करना होगा कोकराझार के लिए। इंजरी पाया गया है और ज़्यादा तो डॉक्टर ही बताएगा, हम लोग तो देखने में तो ठीक ही लगा है। रो रहा था जब तक हम लोग लाए हैं, रोते हुए पाया है।